bawang jenis sedikit Pfizer ko hambai nana bakniya ini geder Onnai Arw take bismong hambai hene Isra jeng safrwmkwubw deidenani lau bobai Iswrni bathraखौ खोनासंनो थाखाय dan be समावहाय जोङो Iswrनि bathraखौ फरायनानै खोनासंनि बे जाबाय गांसेनि करिन्थ 3 18 19 आरो 20 पदखौ आङो फरायगोन गांसेनि करिन्थ 3 18 19 20 पद 1 Corinthians chapter 3 verse 18 to 20 बेयाव बेबायदि लिरनाय दं रावबो गावखौ दा आन्दाय होथों सोरबा नोंसोरनि गेजेराव बे हायाव गावखौ आखल गोनां साननोब्ला बियो मूर्ख जाथों बियो आखल गोनां जानाय बादि मानोना बे संसारनि आखला इसोरनि सिगाङाव मूर्ख जानाय लिरनाय दं बियो आखल गोनांफोरखौ बिसोरनि सेलथाय जानायाव हमग्रा बैजों इसोरनाव आरज खालामो गोथां गोथार इसोर आफा दाना बे समाव आरोबाव जोङो नों बिफा इसोरखौ हामबाय होनना बाख्नायदों नोंनि गेदेर अननाय आरो दयानि थाखाय हामबाय होनो प्रभु नोङो थांनाय मुगाफ्राव नोङो जोंखौ दैदेनबोबाय आरो दानो नोङो जोंखौ दैदेनबावदों आरो दान्दिसे आरोबाव धैर्य हमनानै प्रभु नोंनि बाथ्राखौ खोनासंनो थाखाय बेयाव फैनाय नोंनि बिश्वासी दास दासिफोरनि सायाव नोंनि गेदेर आशीर्बादखौ होदो प्रभु दिनै इसोरनि बाथ्राखौ खोनासंनायजों लोगोसे जिउआव गोजोननाय आरो बेबायदिनो संसाराव माबोरै थाबायनांगौ बेफोर गासैखौबो मिन्थिनायनि गेजेरजों नोंखौ प्रशंसा खालामनो हानाय बायदिनि प्रभु दानो बे समाव आंनि खुगानिफ्राय ओंखारनाय फंफ्रोमबो बाथ्राया नों बिफा इसोरनि जाथों पापनिफ्राय बासायग्रा जिसु ख्रिस्टनि मुङै आमेन दानो जोंनि थांखिया जाबाय जे गियानि जानो थिनदों आरो बेराफारसेथिं जोङो बोथोरखौ नायनोबो सिनायनोबो थिनदों दा दहाय फुङाव सान्दुं दुंदोंमोन आरो जोङो गरम मोनदों सिङाव मानो होनबा बाहेरायाव सान्दुं दंमोन दा जोमैया एसे मोस्लिस्लिद खोब्बाय दा माबायदि मोनखो गोजोन मोनदोंना मोनाखै जुदि जोङो सान्दुंखौ नुनानै गरम मोननानै जोङो गस्लाफोरखौ खुनानै दोननो रोंगौब्ला जोमै खोबनायखौ नुनानै बोथोरजों लोगोसे जोङो सिनायनो रोंगौबा गोजोन मोनदोंब्ला अब्ला ख्रिस्टनियाव जेब्ला जोङो थागोन ख्रिस्टनि रायजोआव जेब्ला जोङो आगान सुरगोन बे आगान सुरनो थाखाय जोङो बेसेबां गियानि गुनि जाबावनांगौ बेनिखायनो पाउला करिन्थआव थानाय ख्रिस्टियानफोरनो बे बाथ्राखौ बुंहरदों रावबो गावखौ दा आन्दाय होथों रावबो गावखौ दा आन्दाय होथों जोङो संसाराव थानाय समाव जों बयबो आन्दायगासिनो दं दिनैहाय आन्दायलांगासिनो दं सासे मानसि बेयो साबा खाना मानसिफोरखौ लानानै मैदेरनि खाथियाव थांदों आरो मैदेर गिदिर जुनार बे साबा मानसिखौ लानानै ओमफ्राय बे साबा मानसिनाव सोंबाय ओइ भाइफोर नोंसोरो मैदेरखौ मिन्थिगोना मिन्थिया जोंनि मेगनजोंथ' जों नुवाखै जोङो जोनोमनिफ्राय खाना जोङो मिन्थिगौ मैदेरा गिदिर जुनार होननानै दे होमब्लालाय नै मैदेरा माबायदि नोंसोरो नायदो दांनायनानै नायदो ओरै होननानै प्रथमनि खाना मानसिखौ आखायाव हमनानै लांनानै मैदेर आथिं खाथियाव बेयो नै मैदेरा बेनो दांनायदो होनबाय मेगन खाना बेयो मैदेरखौ दांनायबाय आथिङाव बिलिरबायबाय आयौ माथो मैदेरालाय दंफां बायदि बेसेबा गोजौ बेसेबा गिदिर नाथाय बिनि बिगुराल' गुरै होननानै बुंबाय आरो बियो आमफ्राय बे थांलायबाय आरो दाना गुबुन सासेखौ लाबोलायबाय नै मैदेरा बेनो होननानै बेखौहाय मबाव फसंहोखो उदै खाथियाव फसंहोबाय आरो नै मैदेरा नायदो
Jauh bilirbai be ayo matu midralai injur bedi beseba gidir. Embai. Dana satam niko labobai. Jebla satam niko labiye, obla be sase ko hai 3 number ko be lanjai ting langbai. Lanjai ting langna ne baje nei midr ko naide nane. Obla jebla be midr ko naide hana be lanjai hombai be midina ayo matu midralai beseba galau khaman jam pro durung bai dislai. Dana sari number ko langbai. Sari nomor ko langnane mobau kosong heke khama khachau kosong hebai naide nei meidera ma bedina obla megon khana mansia be meidene khama khachau kosong meider ko dang nai ba ayo matu meidera le songrai bai diske medera sasi ko langnane bia mobau kosong heke meider hatai ni siang kosong hebai obla be dang nai ba ayo matu meidera ekdom slim jongpat selain Dene jengbe be khana mansper baidi jengni dharana pra be khana mansper baidi sase hane joy meidera dongphang baidi gojo girit nathai be dongphang ni bigura gurai lepe ar sase jabai ude ekdom injur baidi Saya lanjau homna bai meidera ada durung bai de khaman jam kau bena saya bai lanjau pso khaman jam ba meidera lanjau be bedi sasini take meidera songrai bedi sasini take meidera hatai bedi jongpat pasli Dene jeng songsarau thabanai somau जोंहा गोबां रोखोमनि धारणा दं गोबां रोखोमनि सिन्ता धारा दं नाथाय बे गासै सिन्ता धाराखौ जुदि जोङो इसोरनाव गथायाब्ला जोंनि जिबना मालाबाबो गोजों जाया आरो जोंनि जिबनाव मालाबाबो देरहासार जाया बेनिखायनो मोजांमोन गाज्रिमोन देरबोनाय जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोर नोंसोर जाबाय जोंनि मण्डलीनि गिर्जानि बर' जातिनि भबिष्यत नोंसोरनि सायावनो आशा आरो बरसाया नोंसोरनि सायाव आशा थानायखायनो दिनै बिमा बिफाफ्रा नोंसोरखौ गोजान जायगाफ्रावबो नोंसोरखौ हाजार हाजार थाखा खरस खालामनानै दिनै नोंसोरखौ फोरोंदों फेदेरदों जेब्ला नोंसोरनिफ्राय मोजां बिथाइ मोजां आखल मोजां गुन गोनां खामानिफोरखौ जेब्ला नुनाय नङा बिमा बिफाया दुखु मोनो जोंनि आथिखालाव जानाय जाथायखौ आं दा बुंनि दै जायगानि नामखौल' बुंला मानसिनि नामखौल' बुंला मण्डलीनि नामखौल' बुंला जाथायखौल' आङो बुंनोसै आरो बे जायगाखौ बुंनोसै आं दाबसे जायगा ना दाबसे जायगा बे दाबसे जायगायाव बेबायदिनो सासे हिनजावसा फरायनो थांबाय बियो बहुद थाखा हरबाय फिसाजोन बा आफा आइ आंनो बिदि बिदि फैसा नांगौ होनबानो हरो सिन्था धारा बिसोरना बेनो जाबाय आंनि फिसाजोआ रोंथोंल' मानसि गिदिरल' जाथों गियानि गुनि जानानै फैथों मानो होनबा जोंनि न'खराव गोरों गोरा गैया नायल' जाल' बेखौल' गोजौ थाखोआव फोरोंदों फैसा बिहरबाय थायो फिसायाबो हरबाय थायो दाहार लालायलायबाय हरबाय गुसुङै बुंनोसै आं जेब्ला फैफिनो बियो सासे गोसोम हौवासो लानानै फैबाय आरो गुफुरबो नंबावा बाबा आंनि खरसा जोब्बाय बेनिखायनो आं हाबा जानोसै होननानै बियो सासे मानसि लोगो लानानै फैबाय सेंग्रा जोहोलाव नायनो गोजौ नाथाय मानसियाल' गोसोम आरो जायखौ होनो जाबाय इंलिसाव ब्लेक बिउटि गोसोम समायना ओमफ्राय जों हाबानि राजि जाबाय थाम थिम जाबाय हाबाखौ होबाय जाक जमगै हाबा होबाय हाबा होखांनायनि उनाव बेयाव गोबां मानसिफोर दं हाबा जानाय पुरुषफोर हाबा जानाय गोबां हिनजावफोर दङ
दिनै आइजोफोर दङ दाना नोंसोरनो होदो आंनो फिनखौहाय मास हाबा जानायनिफ्राय मास मोनसेनि उनाव नोंसोरो गथ'खौ जोनोम होआ 12 मास 10 मास कय मासनि उनाव नोंसोर गथ'खौ जोनोम होआ 9 मास ना 9 मासनि उनाव गथ' जोनोम होयो सासे आइजोआ गावनि बे बिसाख'आव थानाय बिसाखौ 9 मास फिसियो बे गथ'आबो बिमानि बिसाखौ 9 मास गेलेयो सिमां नुयो बे गथ'आ आयौ आं संसाराव थांना मा मावहैगोन दा होननानै गोबां सिमां नुयो बे गथ'आ सम बोथोर जानायजों लोगोसे बे गथ'आ संसाराव फैयो संसारजों लिप्त जानानै थायो संसाराव देरो लावो संसारनि गियान आखुफोरखौ सोलोङो नाथाय सोदोबा डिक्सनारियाव गैयामोनब्ला बेसेबां मोजां जागौमोन ना इंलिसाव बाट बे बाट नाथाय सोदोबखौ आं बुजायग्रोनोसै बिनो फिनज्रा बारनोसै आं बेयाव जेनेबा नै सिं स्पेसनावहाय नायनो मोजां हिनजावसाफोर दं गुन्थुं थेंफातबो दं थिंज्रेबबो दं हौवासाफोरनावबो बिदिनो दं अनेक खायसे लाजिनानै गुन्थुंखौ खोबथेलायबाय मास्कजों ओमफ्राय आमोखिया मेरि नामनि गैया दा ने दे मोजां अब्ला बे मेरिया एसेबां नायनो मोजां खानाय रुमबांबां गुन्थुं थेंफात खौगा खुथेबथेब बालें थाबायनाय मोसानाय बायदि नुलायलायो ओरैबायदि समायना बेखौ बे जन नामनि मानसि गैखाया दा ने जनबो गैयानो एकदम खाफाला बिराद मोजां दा बै जन होननाया बेखौ मोजां मोनो बिनि बालें थाबायनाय गासैखौबो मोजां मोनो नाथाय सानसेखालि दानियेल नाम दंना गैया ने बे दानियेला फैबाय दानिया ओइ जन बै आमोखि मेरि नों मोजां मोननाया बे नै माथो बिदिसो नो होनना खोन्थाबाय होनना खोन्थाबाय बे ज'ना मा जाखो आयै ज्रय गेलेबाय नार्भास जाबाय आंलाय बेखौ बिदि नङा सानदोंमोन आंलाय बेखौ बेबायदि खालामनाय नङा सानदोंमोन आयै एफा मोजां सुन्दरि दा आंथ' मा थालिर बिफाङाव फासि नाङाबा आसा गैला एसेबां मोजां नाथाय होननाय लोगो लोगो बेनि बे सुन्दरिया बेनि गासैबो मोजाङा जिर' जाहैजोब्बाय बे जोहोलाव सानैयाबो हाबा जाफैबाय दुखुनि बाथ्रा 6 मासनि उनाव गथ' जोनोम होबाय मबाव नुफेरा मबाव खोनाफेरा नुफेराखै बेनो जाबाय संसारनि गियाना दिनै जोंखौ बेखौसो फोरोंदों बेनिखायनो बे संसारनि गियाननिफ्राय जोङो गोजान जानो हास्थायनि बेनिखायनो इसोरनि बाथ्राया बुंदों रावबो गावखौ गोगा दाख्लामथों होननानै बुंदों नोङो दुगा दाजा नोङो गोगा दाख्लाम नोंनि जिबनाव मबे समावदि जोबनाया सफैगोन नों मिन्थिस'वा नों मिन्थिया जासे नों नुस्लाबा जासे गोबां जाथायफ्रा नोंनि जिबनाव फैनो हागौ दा बेनिखायनो शास्त्राव जोङो नायनि मोनबा रोखोमनि मूर्खफोरनि बिसय जोङो नायनि शास्त्राव मा होनदों आरो बे मोनबा रोखोमनि जे मूर्खफोरखौ नायनानै जोङो गियानि जानो सोलोंनि मानि थाखाय जोंनि थांखिया होनदों नोंसोरो गियानि जा होननानै जोङो सेथियाव नायनि बेखौ जोङो मोननो हागोन गितफोरनि 14नि 1 परावहाय जोङो 14नि 1 पराव जोङो फरायाव मोननो हागोन बावहाय गितफोरनि 14 आयदा 1 पराव बेबायदि लिरनाय दं गितफोरनि Psalms 14 verse 1 बेबायदि लिरनाय दं आखल गैयै मानसिफोरनि मनाव बुंनाया बेनो रावबो इसोर गैया होननानै
आरो बिसोरो बिग्रायबाय बिसोरो मुगै जाथावथावफोरखौ मावबाय गाहाम हाबा मावग्रा रावबो गैया सेथि मूर्खआ जाबाय जाय मानसिया इसोर गैया होननानै बुङो बे मानसिया मूर्खनि खामानि मावो बे गावनि गोसो जानाय मानिखौनो मावो बे गासै गाज्रिखौबो मावो मोजांखौबो मावो बेनावहाय मोजां बिबिसना खालामनो हानाय शक्ति बेनाव गैया बेनिखायनो होनदों सेथियाव जाय मानसिया होनदों इसोर गैया बे मानसिखौनो शास्त्रआ होननाय जाबाय बिनि मावनाय दांनाय जे आखल आखुफोरजों बे दिन्थिदों बे जाबाय इसोर गैया होननानै बे जाबाय सेथियावहाय आरो जोङो नायनि नैथियाव नायनि बोसोन बिजाबाव जोङो नायनि बोसोन बिजाबनि 14 9 पदावहाय जोङो नायनि बाव मा होनदों 14 9 बोसोन बिजाब 14 9 बेयाव होननाय जाबाय मूर्ख मानसिफ्रा पाप मावनायखौ जेबो साना आन्थाय मोजां मानसिया खेमा मोननो हास्थायो मूर्ख मानसिया मा होनदों पाप मावनायखौ बियो मा जेबो सानानो बियो बिनि थाखाय मा दिनन दिन मोनसे रुटिन आयदा मावनाय फारिनि आयदा बिनि जिबनाव फैयो बियो पाप मावो आरो पाप मावनायखौनो बियो मोजां मोनो बेनिखायनो शास्त्रआ होनदों मूर्ख मानसिफ्रा पाप मावनायखौ जेबो साना मानि थाखाय बिसोरो इसोरखौ मिन्थिया इसोरनि सिगाङाव जे पाप मावनाया बे गिदिर अपराध मानो होनबा इसोरा जोंखौ मोजां मोनो आरो इसोरा जोंनो गावनि महर मुस्रिजों जोंखौ दादों सानसेखालि जेब्लानाखि नागालेण्डआव आं आलासिमोन मोनसे सेमिनारनि थाखाय बे सेमिनाराव फैनाय स्टुडेन्टफ्रा आंखौ सोंबाय सर मोनसे खोथा जुदि इसोरा जों साफ्रोमखौबो गावनि महर मुस्रि दादोंब्ला जोङो मानो एखे नङा नायनो जोङो मानो आलादा आलादा सोरनिबा गुन्थुङा दाब्ला सोरनिबा गुन्थुङा हंला सोरनिबा गुस्थिया उरखोखो सोरनिबा गुस्थिया बुद्रांद्रां सोरनिबा हाथाया माने फेरखं सोरनिबा हाथाया माने खानाया माने खेंख्रि सोरनिबा हाथाया खानाया माने फाथो बुजुं बायदि होननानै बे सोंबाय आरो आंखौहाय ओमफ्राय आं होनबाय जे बेनो जाबाय इसोरनि समायनाया अब्ला बेजोंनो मिन्थियो इसोरा बेसेबां महर मुस्रि होनो हानायनि बेहा गियान दं बे इसोरहा जोंहा मोनसेल' एखे बे जाबाय इसोरा जोंनो गोथां जिउ आत्माखौ बियो होदों बेखौ इसोरा जोंनो होदों नाथाय इसोरा जोंखौ गावनि गोबां महर मुस्रि गठन खालामनो हानाय सेहेराखौ इसोरा होदों बेजोंनो इसोरा बेसेबां समाय जादों दिनै बे टेबोलाव आरो साइडआव बे सिगाङाव गोबां बिबारफोर दोनदों समाय होनो थाखाय बेफोर जाबाय प्लास्टिकनि बिबार बे टाबाव दोननाया जाबाय गोथां दंफांनि बिलाइफोरखौ थुनानै होदों साननैसो दै मोनाबानो बे रहाय लांगोन बे गेजेराव दंफां गिदिर फांसे गायदों बे दंफांखौ जानो हागौ दालाइखौ नङाबा रोदाखौ बुखुना बेयाव गायदों मैया मोनाबिलियावहाय आङो जेब्ला नायदों एसे गोथांसिन नुदोंमोन बिनि बिलाइखौ दहाय फुङाव आङो नायबाय एसे रहाय दबबाय सानजौफुनि ओंखाम जानानै जेब्ला बाव फैदों आङो बे समाव नायहरदों दहाय फुंनिख्रुइ दा एसे रहायसिन बावबाय दा बिनिफ्राय ओंखारनानै थांबा आरो नुबावगोन आरो रहायसिन बावनाय नुगोन गाबोनसिमहालागै जोङो बिलाइ गोरान नुगोन मानि थाखाय बे बिफांहा रोदा सुनानै हा सिंनिफ्राय हासार बोनो थाखाय दै बोनो थाखाय बेहा जेबो बोलो गैया नमुना सुरुबै गायजानाय बेनिखायनो जे मूर्ख मानसिफ्रा बे नमुना सुरुबै गायजानाय नमुना सुरुबै बिसोर जिउ खांनाय
Nubana survey bisni jibon Japan kalamdw Gotang tia bisnaw gaya Jaini jaharo isastrande Je bisere Hap maunayko bisere Marlababe mugaya Are jebo sana Kanane Are jenga tam tiaw naiboni Lukas ni baro oida Yo jenga naini Lukas ni baro oida Jenga naini Bau mahande Lukas ni baro oida Solo ni prai echo sport sim jangan pore ban nunu hagen bohai. Di galau port bini kena anga bego pore la anga bini sarang sokolo anga kantan se. Lukas ni baro solo ni prai echo bohai. Yau hai hidden jabai. Je Lukas ni baro solo ni prai sana rengai dhani mansi ni kata bai bunda. Lukas ni baro solo ni prai echo sportin. Sase sanna rengai dhani mansi dongman. Be dhani mansi gebang ha dongman. Solo poro bedina dong. Sase genang geder mansi ni huwau bimain abar jadanman. Bimain abar jadanman. Embrebe mansi hande angni abara sebang burjang menbai. Angni bakriau be abad perko disono takai jaiga gailia da jaiga gai khai mahan ba be dhoni mansya ang be gazam bakri ko spaina ne ang gadang lunasai girit sin lunasai arang be mai perko jagra ma panga che bakriau skanane denjam sei be by di sandang nantai biswrbw nai malideng Nantai Isra beko handeng sanna rengai mansi be horauner nengni frana nengni prai bifin jagen obla neng tam tim kalamnai bunga pra sorni jagen dene jeng gebang semua simang nuye gebang semua jeng simang nuye Okanai bla be simanga mwntwngswi jafungno hono hagena haya जोङो साननानै मोना दा गोबां जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोर दङ बे जोहोलाव सेंग्रा सिख्लाफ्रा हराव उन्दुनायसो गिदिर सिमां नुयो आयौ आं बेबायदि खालामगोन आं बेबायदि फरायगोन आं बेबायदि मानसिखौ हाबा खालामगोन आं बेबायदि हिनजावसाखौ आं हाबा खालामगोन आलो गोजोन जिउ खांगोन जरासेल' गथ' लागोन जेन मोजाङै आङो बिसोरखौ फेदेरनो फोलावनो हायो धन सम्पतिखौ आङो बुथुमगोन नाथाय नोंनि सिमाङा बहा थाङो सोरनिबा सिमाङा जाफुङाबो जानो हागौ आरो गोबांनि सिमाङा मोगथाङाव बे जाफुङा दाख्लै 5 तारिखनिफ्राय 9 तारिखसिम आं अदालगुरियाव दङमोन सासे सिएनआइ गिर्जानि आइजो बे हाबा खालामफैदों बाप्टिस्टनि ओमफ्राय बिनि न' खाथियावनो आङो थादों बे फंबाय सार आंनो काउन्सिलिं नांगौ आंनो बानजाय जानाय नांगौ